উপস্থিত হব পৰা সকলো ৰাজ্যকে মোৰ ফালৰ পৰা অশেষ ধন্যবাদ দিছোঁ। কাৰণ আমি যোৱাকালিৰ পৰা বহু অপ্ৰীতিকৰ ঘটনা শুনি আছোঁ। কাৰিগাঁৱৰ উত্তৰ ছাইডত গৌৰীনগৰ গাঁওখনত কি হৈছে, বহুত দুখ লগা কথা। যিবিলাক দুষ্কৃতিকাৰী, আমি দুষ্কৃতিকাৰীবিলাকক দোষ দিছোঁ, নাইবা নিন্দা কৰিছোঁ। ইহঁতে যি কৰিছে। আমাৰ অনুৰোধটো এইখিনি হ'ল, আমাৰ আমগুৰি এৰিয়াত নাইবা হাইৰোডৰ দক্ষিণ ছাইডত যেন এনেধৰণৰ অপ্ৰীতিকৰ ঘটনা নহয়। আমি শান্তিপ্ৰিয় বসবাস কৰা মানুহ, আজিও আৰু ভৱিষ্যতলৈ যেন আমিও শান্তিপ্ৰিয়ৰে থাকিব পাৰোঁ, এইখিনিয়ে আমি সকলো ৰাজ্যলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। নমস্কাৰ। जोंनिफ्रायबो बुंहरदो, जोंनिफ्रायबो होनदो दे। আমার বড় পাকা দিয়া কলে হল। समनिफ्रायनो बे बिषयखौ लानानै गोबां गिदिंगासिनो दं। जों बेवहाय गोबां गामिनिफ्राय जों आदिबासि सान्थालिफोर आरो जों बर'फोर लोगो लानानै बे गाज्रि जाथायखौ निन्दा होनानै जोङो जाहाथे आरो बे जाथाया बांद्राय जाबावा बेखौ आसा खालामनानै जोङो गामि गिदिंदों आरो गोबांखौ जों कनभिन्स खालामदों जेन बे एक्सननि बिथोराव आरो रिएक्सन जाया, जाहाथे जों सान्थि थाबाय थानो हायो। बेखौ जों आसा खालामनानै जोङो बेवहाय खौसेयै जोङो ओरै आमगुरि, दलजरा, निउ आमगुरि अनेक बेबायदिनो बर' सावथाल गामि खौसे जानानै जों मोनसे मिटिं खालामनानै जों खौसेयैनो मोनसे टिम जानानै जों बे जायगायाव गिदिंगासिनो दं। जेन जों बयबो खौसेयै सान्थि थानो हायो। जाथाया जानानै थांगोन, गोबां मानसिफ्रा जाथाय खालामलांगोन, खिन्थु जों साफ्रोमहाबो मोनसेबो बेवहाय लाब गैया। जायफ्रा खालामनानै थांदों बिसोरो गोजानाव थाहैगोन, खस्थ'खौ जों मोनगोन। जों बिनि एक्सपिरियेन्सखौ जों आवगायावबो मोनखांखाबाय। दा ओंखायनो जों मालाबाबो बे बिषयखौ जों लुबैया। ओंखायनो दिनै जों बे मैनागुरियावबो फैनानै बे गामिनि रायजो राजाजों रायलायबाय। खोब गोजोननाय मोन्दों। बिथांमोनहाबो बेबायदि सान्थिखौ लुगैयो। बेनिखायनो बिथांमोन रायजोखौ मैनागुरिनि रायजो राजा नोंथांमोनखौ साबायखर होदों, जाहाथे बेबायदि जाथायाव बिथांमोनहाबो आखाइ होआ होननानै बिथांमोनहा प्रतिश्रुति होबाय। दा जोंबो गोजोननाय मोनबाय। बेखिनिनो हामबायसै।